अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर मा नोंथांमोना मोनथिगौना बाइबेलाव बेबायदि माब्रै रहस्यजों बुंफबनानै थानाय गरायनि बिसय बुंदों आरो जाय गराया जोबथा बुहुमनि जोबनाय फारसे बे गराया नुजागोन आरो बाइबेला फैनो गोनां जि माब्रै गरायनि बिसय बुंदों आरो बे माब्रै गराया केवल जुनार नङा बे जुनारजों लोगोसे गोबां रोखोमनि रुजुनायखौ मोनथिहोदों आरो जाय रुजुनायफोरा बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गोबां गिथावना जागोन। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर जाय गरायखौ फैनो गोनां होननानै बुंनानै दोनखादों बे फैनो गोनां गराया दिनैबो एबा दानो बे मुगायावनो सफैनानै दंखायो नामा? बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सोलोंगोन जि नुजाहोजानायाव लिरनानै दोनजानाय मोनथिहोजानाय माब्रै गराया सोर आरो बिसोरनि गाबफोरा माखौ दिन्थियो आरो बिसोरखौ सामलायग्रा एबा सलायग्राया सोर आरो लोगोसेयैनो नायगोन मा बेफोर गरायफोरा जोंनि जिउआव माबाफोर गोहोम खोख्लैनो हागौ नामा? दे अब्ला अनजाग्राफोर बे रहस्यजों बुंफबना थानाय बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। सेथि गराय बे जाबाय गुफुर गराय जायखौ नुजाहोजानायनि 6 बालाब 2 सिरियाव ओरैहाय बुंदों। नायबाय थानायावनो आङो बियाव मासे गुफुर गराय नुनो मोनबाय आरो बि गरायाव गाखोनायनि आखायाव गंसे जिलिर दं। बिनो मोनसे खोरथि हमहोबाय। बियो रोनाव देरहाग्रा आरो देरहानो ओंखारलांबाय। अनजाग्रा नायगिरिफोर गुफुर गाबखौ बाइबेलाव गोबांजों रुजुनाय जादों जेरै गोथार, देरहानाय, धोरोमिया आरो महिमा गोनांजों बेखौ रुजुदों। नुजाहोजानायाव जिसु ख्रिस्ट'नि गाननाय जोमनाय जिथु जिफोर दङ बे जिफोरखौ गुफुरै दिन्थिदों, गुफुर गाननायखौ दिन्थिदों जेरैहाय नुजाहोजानाय 19 बालाब 11 निफ्राय 14 सिरियाव जोङो मोननो हायो। आरो जोङो नुजाहोजानाय 3 बालाब 5 सिरियाव बेखौ नुनो मोनदों जि जायफोरा सैथोयै सोलिदों सैथोयै सोलिनाय साफ्रोम सुबुंफोरनो बे गुफुर जिखौ गानहोनायखौबो जोङो नुनो मोनदों। आरोबाव नुजाहोजानायनि 20 बालाब 11 सिरियाव ओरैहाय नुदों सफेद सिंहासन, सफेद गुफुर सिंहासनाव न्याया जायो बेखौबो दिन्थिदों। नाथाय ख्रिस्ट'नि बिसाफोर मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन जेरावहाय 2 करन्थियारि 11 बालाब 14 सिरियाव बुंदों बे बाथ्राखौ बे जाबाय बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आर्फबादि दिन्थिफ्लानो हागौ। That means अनजाग्राफोर बे बाइबेल सेरिनि ओंथिया बे जे जायखौ जोङो मेगनजों नुयो बै मेगनजों नुनाया गासैबो सैथो जाजोबा। अनजाग्रा नायगिरिफोर जों आरो नायबावदिनि एसे गोथौयै बुजिलांबावनि बे जाहैबाय बे गुफुर गरायाव गाखोनाय बेक्तिनियाव मा दङ बे जाहैबाय बोरला आरो किरिटि दं। अनजाग्रा नायगिरिफोर गराय गाखोग्रानि आखायाव मा दं बे जाहैबाय बोरला। नाथाय गोसो होनांगौ बाथ्राया बेसो नाथाय बियाव तीरखौ दिन्थिनाय जायाखै एबा तीरनि बाथ्राखौ बुङाखै। नायगिरिफोर बेनि ओंथिया बेनोदि बियो हिंसानि गेजेरजों नङा नाथाय गिनाय, नारसिननाय एबा थगायनायनि गेजेरजों गोहो बाहायो। बेयो इंगित होयोदि बिथाङा दावहानि थान्दै नङा नाथाय बेबादि सुबुं जाय सोलोजों गोहो नागिरो बिथाङा थुंग्रिजों नङा नाथाय सोदोब आरो नंखाय समायखिराफोरजों देरहायो। आरो बे सुबुङा किरिटि गानदों। दा बे किरिटिनि बाथ्राया मा बेलाय? ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेब्ला जोङो ग्रीक सोदोब नायगोन एबा ग्रीक बाइबेलाव नायगोन अब्लाना बेखौ स्टेफनस होननानै सोदोब बाहायदों। आरो बे स्टेफनसखौ ग्रीक सोदोबाव बहा बाहायनाय जायो बे बाहायनाया जाहैबाय देरहाग्राफोरनो गानहोयो जेरै खेला दुला गेलेनायाव, खारनायाव बा एबा एनि स्पर्ट्स माबा मोनसे खेला गेलेनायाव देरहाग्राफोरनो होनाय बान्था बेखौसो स्टेफनस होननानै बाहायनाय जायो। जाय मुकुट एबा किरिटिनि बाथ्राखौ बुंदों बे डायाडेमा नङा। डायाडेमा माने बेबो मोनसे मुकुट। किरिटिनि बाथ्रा बे जाहैबाय जायखौ राजानो गानहोनाय जायो बेखौ डायाडेमा होननानै बुंदों। दा बेयाव जि सोदोबखौ बाहायदों स्टेफनस
बे जाहैबाय स्टेफनासो डेट मिन्स राजानो गानहोनाय बै किरिटिनि बाथ्रा नङा बियो। डेट मिन्स बियो बि बाथ्रानि फोरमानदि जाय गराय गुफुराव फैगोन बियो सैथो राजा नङा। नाथायब्ला मा खालामदों सासे देरहाग्रा बायदि मोनसे बबेबा माबा मोनसेयाव गेलेनानै देरहानाय बायदिसो बियो गावखौ दिन्थिदों। बे जाहैबाय नकलि राजा होननानै जोङो बुंनो नांगोन, नकलि राजा। जों दा जि गराय गुफुरनि बाथ्राखौ सावरायबाय थादों, मा बि गराय गुफुराव फैनाया सैथो जिसु ख्रिस्ट' ना नंखाय जिसु ख्रिस्ट'? अनजाग्रा नायगिरिफोर माखासे सुबुंफोरा बुङो बियो जिसु ख्रिस्ट', मानोना जिसु ख्रिस्ट'आ नुजाहोजानाय 19 बालाबाव गुफुर गरायजों फैदों। नाथाय अनजाग्राफोर गोसो होनांगौ बाथ्राया बेसोदि नुजाहोजानाय 6 बालाबाव जि गराया नुजाबोदों जागायजेननायावनो जेंनाखौ लानानै फैदों। आरो जोङो नुदोंदि नुजाहोजानाय 19 बालाबाव जि जिसु ख्रिस्ट'आ गराय गुफुराव फैदों बे जाहैबाय न्यायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव नैथिबार फैनायनि बाथ्रा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नुजाहोजानाय 6 बालाबाव जि गुफुर गरायाव गाखोनाय बे जाहैबाय नंखाय ख्रिस्ट'नि बाथ्रा, जाया मानसिफोरखौ नंखायै थगायनानै सासन खालामो। आरो बे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव दङमोन रायथिखादोंमोन माथाइनि 24 बालाब 23 आरो 24 सिरियाव। जेब्ला नोंसोरखौ सोरबा बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेयाव दङ, बैयाव दङ, बैयाव दङ होननानै, अब्लाना नोंसोरो दा फोथाय, मानोना जोबनाय बोथोर फारसे गोबां नंखाय जिसु ख्रिस्ट' आरो नंखाय फल्स प्रफेटफोर फैगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ रायथिखानानै दोनखादों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोरजों एसे सैताननि रननिति, सैताननि कुखल, सैताननि मावनायफोरखौ नायदोनि। सैताननि बयनिख्रुइबो गिथावनासिन खामानि मावनायनि स्टाइलानो जाहैबाय सत्यके नकल करना, सैथोखौ नकल खालामनाय। सेथि बाथ्रा, बियो गुफुर गाबखौ सायख'नानै लादों जेन बयबो बेखौ धोरोमिया होननानै सानो, धोरोमिया होननानै फोथायना लाथों, दा बेयावहाय नकल खालामदों। नैथि नकल खामानि मावनाय बे जाहैबाय बियो खर'आव मुकुट एबा किरिटि गानदों जेन बिखौ सासे राजा बायदि नुयो। थामथियाव बियो बोरला लादों नाथाय तीर गैया, बियो खालि मानसिफोरखौ ओरैनो सिगियो। ब्रैथि, बियो देरहायो नाथाय साल खालामनानै सान्तिखौ लाना फैथियो एबा सान्तिखौ ओरैनो दिन्थिनानै बियो देरहायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि नायगिरि नोंथांमोन, बे गासैबो इंगित होयोदि बे गराया मोनसे धोरोमारि आरो इसोरारि फोलानायनि नेरसोन, जाय जोबथा समाव सुबुंफोरखौ नंखाय लामायाव लांगोन। बे गराय गुफुरनि बिसय नोंथाङा मा सानो? बियो नंखाय ख्रिस्ट'नि बिसय बुंदों ना सैथो जिसुनि बिसय बुंदों? नोंथाङा कमेन्टआव मोन्थिहोदो। फै दानाब्ला अनजाग्राफोर जोङो नैथि गरायाव थांदोनि, बे जाहैबाय गोजा गराय। नुजाहोजानाय 6 बालाब 4 सिरि आरो गुबुन मासे गराय गोजा ओंखारबोबाय। गावजों गाव सिथारज्लायनाय बादि बे गरायाव गाखोनायनो बुहुमाव रोन नांहोनो बोलो होबाय, बिनो गंसे गेदेर थुंग्रिखौबो होबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोजा गाबनि ओंथियालाय माथो? बेनो जाहैबाय गोजा गाबनि ओंथियानो जादों थैनि गाब, दावहानि गाब आरो रागा गोसा नांज्लाय खमज्लायनि गाब। That means बे गरायनि ओंथियानो जादों दावहा, अशान्ति आरो हिंसा। आरो बे गराय, गोजा गराया दिन्थियोदि माबायदि मानसि माहारिया गाव गावनो सान्तिफोरखौ नस्थ' खालामनानै लादों। नोंथाङा दिनै नुदोंना? बे जाहैबाय माबायदि हादोरजों हादोर दावहा नांगासिनो दङ, खमज्लायगासिनो दङ, धोरोमनि मुङै, राजखान्थिनि मुङै। अनजाग्रा नायगिरिफोर, बे गराया दिनै जोंखौ दिन्थियोदि एबा जोंनो गोसोखांहोयोदि मानसिनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सुथुर बे जाहैबाय जोंनिनो गावनि हिंसा, गावजों गाव हिंसा खालामज्लायनाय, गावजों गाव एना एनि खालामज्लायनाय। ख्रिस्ट'नि बिसाफोर, फै जों दानाब्ला नायदोनि थामथि गराय। बे थामथि गरायानो जादों गोसोम गराय, ब्लेक हर्स। बे गरायनि बिसय नुजाहोजानाय 6 बालाब 5 सिरियाव ओरैहाय बुंदों, बिनि उनाव मेन्दा बिसाया थामथि महरखौ सिफायबाय आरो आङो थामथि गोथां जिउखौ बेबादि बुंनाय खोनाबाय, फै आं नायबाय थानायावनो मासे गोसोम गराय ओंखारबोबाय। बे गरायाव गाखोनायनि आखायाव मोनसे
थावलि दं। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे गरायाव गाखोनायनि आखायाव मा दङमोन? बे जाहैबाय थावलि होननानै बुंदों। डेट मिन्स सेर, फारला। आरो बे सेर फारलानि ओंथियालाय माथो? बेनो जाहैबाय सैथो नङाब्ला फालांगिनि नेरसोन। बे फारला एबा सेरनि सैथो इंगितखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन दि महंगाई, भुखमारि, आर्थिक आपदा। ख्रिस्ट'नि बिसाफोर, जि गरायनि बाथ्राखौ बुंदों, बे गरायनि बाथ्राया दिनैनि मुगानि, जेराव दिनै जानाय लोंनायनि बेसेनफोरा अख्रांखौ हमदों। नाथाय जों नुनो मोनदों जौ आरो फेग्रा मुवाफोरखौ इसेल' बिबां, इसेल' रां, इसे दामावनो मोननो हायो। दान्दिसे समनि थाखाय साननानै नाय, जेरावहाय मानसिफोरा मोनजायैनि थाखाय थैगासिनो दं। गालफारसे सोरनिबा बेंकआव, सोरनिबा पकेटाव, सोरनिबा न'आव नांगौथिनिख्रुइबो, गोनांथिनिख्रुइबो गोबांनिख्रुइ गोबां रां, धोन दौलत, थाखा फैसाया दं। मा बियो थामथि गरायनि बाथ्रानि मुगा नङा ने? ब्लेक हर्स, गोसोम गरायनि बे मुगा नङा ने? फै दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि गरायाव। बे ब्रैथि गरायानो जाहैदों फुरगेवगेव गराय, पेल हर्स, पिला घोड़ा। बे बिसयाव नुजाहोजानाय 6/9 सिरियाव ओरैहाय बुङो, आं नायबाय थानायावनो फुरगेवगेव मासे गराय नुबाय। बे गरायाव गाखोनायनि मुङा गोथै, आरो गोथैफोरनि रायजोआ बिनि उन उन थांफादों। बिसोरनो बुहुमाव थानायफोरनि फानब्रैनि फानसेखौ दावहाजों, आंखालजों, रगजों आरो हाग्रानि जुनारफोरजों सिथारनो बोलो होबाय। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेयाव बे गरायखौ मा बुंदों? बे गरायनि मुङानो जाहैबाय थैनाय, सिथारग्लुंनाय। अनजाग्राफोर, बे फुरगेवगेव गरायनि मुं एबा ओंथियानो जादों मा? दावहा नांहोग्रा, आंखाल लानानै फैग्रा, रग लानानै फैग्रा आरो जुनारफोरजों सिथारहोनो हानाय बोलोनि दिन्थि। ख्रिस्ट'नि बिसाफोर, थांनाय कभिड-19 बेनि मोनसे उदाहरन एबा मोनसे एग्जाम्पल नङा ने? बै सम, बै सानफोराव बुहुमनि मानसिफोरा थैग्लुंनायखौ नुवाखैमोन ने? बे कभिड-19 येस, नुदोंमोन। बे फुरगेवगेव गराया 4 बाहागोनि फानसेखौ सिथारग्लुंजोबगोन। बायदि बायदि रोखोमै बेखौ बाइबेला जोंनो मोनथिहोदों, आरो बे गरायनि ओंथियानो जाहैबाय सिथारग्लुंनाय। ख्रिस्ट'नि बिसा अनजाग्राफोर, बे गरायफोरा केबल बिदिन्थिल' नङा, बे जाहैबाय मोनसे रायबथानाय, मोनसे चेतावनी। बे गासैबो दिन्थियोदि जेब्ला मानसिफोरा इसोरखौ नागारो, अब्लाना बुहुमाव फैयो बेबायदि फोजोबस्रांनायफोरा, गिलु बालु, अन्थाव बाथाव बेबायदि फोजोबस्रांनायफोरा सफैयो। नाथाय अनजाग्राफोर, नायगिरिफोर, दान्दिसे सम थाथ'गोन, गोसो होगोन। बेफोर गासै समयसानि समाधान गैया नामा? नायगिरि नोंथांमोन, समाधान दं। बे समाधानानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नियाव। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'नियाव गोजोननायनि गराया दं, सैथो गुफुर गराया दं। जेब्ला बियो नुजाफैगोन एबा जेब्ला बियो फैगोन, अब्लाना बियो न्याय, सैथोजों फैगोन, नंखायखौ फेजेननो। आरो बे जिसु ख्रिस्ट'आनो सैथो, सान्थिखौ लानानै फैगोन। बेनिखायनो नुजाहोजानाय 19:10 सिरिया ओरैहाय बुङो, आङो सोरगोखौ गेवनाय नुबाय, बेयाव मासे गराय गुफुर दंमोन। बे गरायाव जाया जनानै दं, बेखौ फोथायजाग्रा आरो नंगौ मुंख'यो। बियो न्याय बिसार खालामो आरो दावहायावबो न्याय। अनजाग्राफोर, बियो सैथो गराय, जाया न्याय खालामो आरो जाया पापनि बेरेखायै दावहा नाङो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंनि जिउआ बबे गरायनि सिङाव दं? मा नोंथाङा नंखाय सैथो होग्रानि फारसे दं नामा? ना सैथो सान्थि होग्रा जिसु ख्रिस्ट'जों? मा नोंथाङा हिंसा खालामग्रायाव दङ नामा? उखैनायाव दङ नामा? ना थैनायखौ गिनानै दं? अनजाग्राफोर, दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ लिंहरगासिनो दं, जेन नोंथाङा बै 4 गरायजों जेन गिनो गोनां जाया। जेन नोंथाङा सैथो गरायखौ मोननो हायो, गुफुर गरायजों लोगोसे, आरो सोरगो रायजोनि फारसे नों जेन बै गरायजों खारफालांनो हायो। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ बयखौबो गावजों लोगोसे थानो थाखाय हांख्रायो।
दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों आरो नोंथाङा थारैनो जुदि सोलोंनो हादों होननानै सानदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामदो जेन गुबुनाबो बे बाथ्राफोरखौ रोङो मोनथियो आरो लोगोसे चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै आसा खालामदों नोंथांमोना बे माब्रै गरायनि बिसय सोलोंनो हाबाय एसेब्लाबो आरो सेथि गरायनि बिसय नोंथाङा मा सानो बेखौ कमेन्टआव आंनोबो मोनथिहोदो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ